प्रथम जोंनि मेडिया दाखुनो हामैया फारो जों तिनि अरो आसुमानि जोंनि प्रमथा पूर्वतक सेनि बिसिनिंगै जों तिनि बेलायना हामैया फारो जोंनि मेडिया दाखुनो जों तिनि अरो आसुमाना आसल उद्देश्य अंका सिनि गुगरानि तिदुल मुंबाई 30 तारिख 30 9 2023 कासा फुंसयता हयके सेनसयता फंता बन्द हो अफन जों प्रमथा पूर्वतक सेनिंगै जतन कमनारगो सिनि अरो पूर्वतक सेनि जे अपरा चाकरा सिनि सिखला सराय परिकरनाय चराय जतन जों पालबाक साखाय सिनि बन्न एकदम काहामकाय पालायना बगे जों प्रथम कम अबन बिसिङै चिनर पूर्वतक सेया जिगम कत दंगान थाय दंनाय अबर ननो जों कायसा कमनारगो आदिन साजा जेतु बन्द करनायाखै पालुनो मेथाइ बन्द खायना मांगो आ बन्द खायनो वा सलुदेशन हमका जों नायदि सिनि त्रिपुरा राज्योआव सिनि सिगां जमुखा कंग्रेस 3 बছর जाय थांगा रायजो सरकार चालाक थांगा आवन परे थाइका जुग सरकार 5 বছর एरपरे एक नागाते 25 বছর सिपिएम जाय थांगा ओमफ्राय सिनि बुकुंबारा सिनि ट्राइबेलनि बांगै কোনো सल्यूशन फैया बुइबाय सातापित खायजागो सिनि जे सिनि 12 बोसोरनि गणतान्त्रिक सिस्टेम जे मानथाय दंमोन अ मानथाय जों माया सेलाय जादों बुनि दफाबे जों सुसन खायजाक दङ जों हाट बाजाराव जों सिनि जे अधिकारनो जों कक साइनिया आवनि प्रतिभा एवं सिनि जे सल्यूशन सिनि जे मानथाय सिनि जे उनि जमान जे मानथाय आवनि सल्यूशन बांगै चिन बगरा दिगुन बांबाय आ बनरा जों सफल खायना बांगै जों तिनि जतन और सीपीएम हिया कांग्रेस हिया प्रमथा हिया बीजेपी हिया जतन पाले मला थाय चिनि मा थायना जों मानना बांगै तिनि अबन्दा होजाब बोताम निसिम बोताम जरा बोतो जे न ककसने जे दोन अलग देनो नायदि 30 तारिख तो उनकाय फुंसयता हयते साइरिक सयता फंता बन तंजानि जरा प्रो जे बन मानि यांग बन न ताम साने बन आव तो जों बन मानि जों सिगांबरे न तो दाखौनो जों पयनार खाबन जतन पाले मनथाय पालायदि आव तो जतन पालायनां दरकार चिनि मानथाय सके जाबाय ओंखाय जुदि गय आंखाय दाबो बिनि बेपार ओंखाय चिनि जे साथाय साय थाका गाबो जों पालहाय नायलेनाय ताम खालेमान अंदानि निनसिनो आं सिनि मुंखाय ता आं पूर्वतक से बिसिनि भोट कमिटि प्रेसिडेंट सिनि मीडिया ताफुनो हमबाय जों दिनै यूट्यूब बाय बतिनि मीडिया ताफुनि चैनल नि बुसकां थाइमानि कारण हंगाय दिनै फाइनाय 30 सेप्टेम्बर 2023 नि सालो सिनि एडीसी एरिया बन दागजाकमानि दिनै बुबाग्रानि दुदुल मुंबाई अदिनो बन मानजांनि बागै जों बुबाग्रा जे सावो दिनै सारा त्रिपुरा एडीसी एरिया बन आबनि बिसिंथि जोंबो कायसा दिनै पूर्व तकसेया एडीसी विलेज नि बिसिंगो जारा चिकन कतर दुगाननि तंनाय रक न जारा फाल तंनाय रक न अदिनो सालसा जाहाते बो अदिनो फाइजातै खाय तंनानि बागै जों दिनै पूर्व तकसेयानि जे लुकरनो जों गयमुया फारजागो ताम हिमालय दिनै देव त्रिपुरा सारंनि मानथ सप्ताय माया तमनतै जों अदिनो बन माननानि बागै जों कममुं याफारो दिनै अ पूर्व तकसेया निलुकरनो आफरो बो टाइम निसिम बस जरा माने पटो माने जने पटो खायजने आबो हंकाय जों फुं 6टा निफ्राय तेसा सारि 6टा पर्यन्त बन्द मातंनाय नों सिनेमाखौ आंनि सिमुं हंकाय आं कायसा त्रिपुरा मथा 26 आश्रामारि ब्लक कमिटिनि खरकसा मेम्बार आंनि मुंखौ अमित देव बर्मा चिनरतेबो फाइमाजा खायजा दिनै अ पूर्व तकसे दिसिनि दिनै त्रिपुरा मथानिनो दिनै भोट कमिटिनि प्रेसिडेंट ते चिनर फाइमाजा खायजा दिनै अ दिसिनि भाइस चेयरमैन ते दिनै 26 आश्रामारि ब्लक कमिटिनि YPF नि मेम्बार खरगनै आंनि गासै दङ बरगो फाइमाजा खायजा ताम हिंगे ताम जों yang sini bu komiti ni presiden tu tabu
बते बो कांगकै बुजक साइ खालामना